बे समाव मोनसे दुखुनांथाव खौरां बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बाथाबारि गामिनि रिन्दाव नार्जारिया गोब्राब बेमाराव गोग्लैनानै दं। दायो रिन्दाव नार्जारिखौ गुवाहाटीनि जिएनआरसि हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय लानानै थांदों होननानै खौरां मोनदों। दायो रिन्दाव नार्जारिखौ अपारेशन खालामनो थाखाय रांनि आंखाल जानायलाय नखरनि बिगोमाफ्रा रायजो राजाफोरनाव जा हायो एसे अनसुंथाइ हरनो थाखाय गुरैयै खावलायहरदों। बेनिखायनो जाय बिथांमोना अनसुंथाइ हरनो गोसो बिथांमोना नैबे एकाउन्ट नाम्बार 310869140449 IFSC कड SBIN 0007388 आरो फन पे खालामोब्ला नैबे मबाइल नाम्बार 8011839225 आव हरनो हागोन होननानै नखरनि सुबुंफ्रा खावलायहरदों। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एचएस स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरलायनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 7676135188 8860607313 आरो 8800766409 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।